नों संनायानो आयु आं नों संनायखौसो जानो होनना फैदोंमोन हेलो एवरीवन गुड मर्निं बे भिडिअनि गेजेरजों नोंसोर गासैखौबो आंनि चेनेल बलसिं ब्लग चेनेल खनसे बरायबानो थाबाय ओमफ्राय दिनै आं माने मोनसे ब्लग लाना फैबावदों आरोना ओमफ्राय दिनै ब्लगा माने ओरैबायदि जागोन माने जोङो माने गुवाहाटियावनो दं आरो ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय ओंखारलांसै ओमफ्राय आनै गेमस्रि मोननाव हाबलांगोन ओमफ्राय आनै गेमस्रि मोननावहाय माबायदि जागोन माबायदि जाया भिडिअआ बुंनो हाला ओमफ्राय जों थांसै आरो मादैयाबो ओंखारनानै फुरा रेडि जाखाबाय मादै हाय थांसै जोङो दिनै आं माने मादैनि लिंकखौहाय गाहायाव होनानै दोनो आरोना ओमफ्राय नोंसोर नायबानो जाबाय मादैखौ हेल्प खालामहैबानो जाबाय ओमफ्राय आंखौबो हेल्प खालामो आरोना बिदिबा लोगोफोर ओंखारलांबाय थानोसै जोङो फुरा गारिया फैबाय ओमफ्राय जों गाखोनोसै स' लोगोफोर जोङो आनै गेमस्रिमोननि रुमाव थाङैनि सिगां जों मोनसे जु हाबफैदों आरोना आसाम स्टेट जु आरोना ओमफ्राय जों बेयाव हाबनानै दसे ओरैनो गिदिंनो थांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो लोगो लोगोनो आनै गेमस्रिमोननाव थांसै ओमफ्य बेयाव हाबनानै दसे बेरायग्रोसै बिनि भिउफोरखौ एसे देखायनोसै लोगोफोर गावदां मादै फिसाजो जानो हायैखौ गारनाय जाबाय सल'फोर मादैयाबो ब्लग लागासिनो ओमफ्राय इनो मंखि दं आरो बेखौ नायदों इनि जि मानसि जाखायोना जि मानसि जाखायो ओइथिंयैनो बिराद जि मानसि जाखायो नैबाव स्कुलनि लाबोदों बेरायनो स्कुलनिफोरखौ लाबोयोना बेरायनो स' नैबाव गाखोबाथाय सासेयाव 10 थाखा लायो आरो औ गाखोना नायनोसै नैबा नै बिराद बुरजा गाखोजाखायो ओमफ्राय जों नैबाव गाखोनो नागिरदों आरो जोंबो ओमफ्राय माने सासेयावहाय 10 थाखा लायो सासेयाव 10 ना फुरानियाव गाखोनो थांसै आरोना जों लोगोफोर मादैयाबो ब्लग लागासिनो थाबायनानै थांनो हाया आथिङा रुवायो नालाय औ नंगौ ओंखायनो जोङो गारिनि थाखाय आरो बेसे थाबायनो ना मादै औ एकदम एसे दावखोबानो आथिङानो रुवायजोबखायो बिदि गानहोबाय आरोना जोंखौ बे गारियाव गाखोनायनि थाखाय फुरा गारिजों थांसै ओमफ्राय ड्राइभारा गावसिनिखा आरोना हाय ओइ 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 पान्दा थोद रागा नुखायोना नायनोनो हमनोसो फैनाय सिखौ ना आं पइन्टआव दंमोन एबार पइन्टआव थांसै सल'फोर पार्क माबा सिङावहाय जु सिङाव बेरायबाय ओमफ्राय नायबाय गासिबो बुस्थुखौ नायजोबबाय ओमफ्राय नोंसिनोबो एसे एनै देखायबाय ओमफ्राय जों दा आनै गेमस्रिनि रुमाव थांसै आरोना ओमफ्राय आनै गेमस्रि अबाव थांनांगौनो ओंखायनो जोंखौ ओंखाम जानो लिंहरगासिनो बिनि रुमाव थांसै ओमफ्राय लोगोफोर नायबाय थादों मा जाहैयो मा जाया माने माबायदि रायलायहैया ब्लग लानासै मा जाहैयो नायनोसै आनै गेमस्रिया दिनै थ' बिदिबा लोगोफोर जों ओंखारसै आरो नायबाय थादो स' लोगोफोर जों गारि दोनग्रायाव मोनफैबाय आरो मादैमोनबो गासिबो फैजोब्बाय इनै ओमफ्राय जोंना गारिया इथिं दं आरो नैबेयो ओमफ्राय थांसै स' लोगोफोर जों आनै गेमस्रिमोन थाग्रा माबायाव मोनफैबाय आरो फ्लाइटआव ओमफ्राय बेनो ओमफ्राय जों गाखोलांसै ओंखारजोब्बाय गासिबो इनो नाय आनै गेमस्रिया जि मोजां साजायना दोनखादों न'खौ
Ane Gemsri जिरायना थाग्रानि जिरायलायो आनै आनै बै आनै नों जिरायग्रा जिरायलाय आङो दिनै खेला लाबाय मा मा नुबोखो होनखो नों खिथायाखै माथो मा मा नुबोनाय मैदेरल' नुवाखै जोङो मैदेर नुबोआसै जिबौ नायबोबाय जिबौ नुवासै मा सना आनै नाय जोंनो मा लाबोदों जाग्रा मिस्थि बिस्कुट बायदिसिना लाबोदों साहानो बिथिं आमाय लावदुम दं ओमफ्राय आनैलाय एखेखौ नों मा जागोन मा जागोन नोङो आनैया जानाय बानायना होबाय आरो नों संनायानो आयु आं नों संनायखौसो जानो होनना फैदोंमोन बिनो संजोबो लाजिबायला इमान बाख्नायनाय मोना बिराद लाजिनाय मोनो नै आलु जानो आलु जानोसै आलु जाया मा गोसोम जागोन फुलकबि दंना जेबो नङालै जेबो नुवाहाय आलुआ आनै संनायनो नै आबैबो संनाय आनैबो संनाय अनलायाथ' गोथाव जादों मायो अनलाया संनाय गोथाव जायाखै मानसियासो गोथाव आंबो न'नि लांबो जानि माबो फानथुआ गोरलैथारलै मेना जानो मोजां जादों ना बायना जानांगोन nenek awo oi asure dong kan sih ini kesana film lagi. deh but next time ang संनानै जागोन ने नोंखौ हाबायाव खनसे नुदों आङो दा नोंगौ अ दा दिबोनि हाबायाव नै फिसालाया आंना माबा बिहामजोसो मोनलाय लांसिगोन जा देरबाय आंहाबो एसे साइज माबा बिखुनजो नालाय बिहामजो मोनलाय लांसिगोन नै फिसालानि अके मा नाम मोनलाय बलसिं ब्लक बलसिं नोंनिया नामा ब देनजारलै जोंहा बाबु बलसिंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बयबो बा थाबैनो आंखौ गुफुराव लिङाखैबाबो आं थांगोन थाबैनो लेंखादों लिङाखै खेबसेबो लिङाखै आंखौ थांगोन आरो आङो लिङाबाबो बेरायनो नंगौ थांगोन आरो जोङो बेरायनो एबार बेरायनो थांबाथाय थिगसे बेरायखागोन इटानगरावबो मोजां मोजां भिडिअ होबाय था नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हो थांनो नागिरबाय नै इसोर दायो थांसिगोन दे थांसै बाय बाय नेक्स्ट लोगो मोनसिगोन उनाव लोगोफोर जोंहा आनै गेमस्रि उनावहाय ओंखाम जाबाय आरोना ओमफ्राय आनै गेमस्रिजों रायलायबाय मोजाङैनो रायलायबाय ओमफ्राय माने ओंखाम ओंख्रि बिराद जाबाय आरो बिसिनाव मा होखो मा होआखै बेदरखौनो मोनथाम मोनब्रै होदों आरो नाबो बेदरबो गासिखौबो होजोबदों ओमफ्राय जाख'नोनो हायासै आरो गारलायलायनायसो जाबाय ओमफ्राय दा जोङो ओंखारबोबाय गाहायनिफ्राय फैबाय ओमफ्राय दा जोङो न'आव थांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दा न'आव थांनायखौथ' ब्लग लाला ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर बिदिबा बाय बाय लोगोफोर